गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। इन्टारेस्टिं आपडेट आरो आङो टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होखादों। थ' नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ। बिदिब्ला जागायलांदिनि। थ' बे टपिकआनो जाहैगोन अरुण'दयनि सायाव बा आइजोफोरनि एकाउन्टआवहाय जितु रां हाबनो गोनां दङमोन मा जाखो, फैसाया मानो हाबासै। थ' 10 तारिखआ बारनानै जोब्बाय, नेक्स्ट मासाव मोनगोन ना मोना। एक्चुअलि मा समस्या जादों, मा प्रब्लेम जाखो। थ' जोङो मिथिनो मोनगोन साननैसो जोङो नेनानै थाबावनि। थ' एक्चुअलि जोङो दा मिथिनो मोनदों एसे सरकाराबो क्राइसिसआव दङ जानांगौ। दा सरकाराबो बेसेबांबा माने कौटि थाखा धारसो लागोन जाहैदों रिजार्भ बेंकनिफ्राय। थ' बेबायदि धार लानानैसो जुदि सरकारा सलायनो गोनां जायोब्ला एसे माने नेनो गोनां जागोन निस्सय ना। आरो दा जोङो मिथिनो मोनदों जोंनि देशआव एसे हंकटजनक माने एसे बिपदनि थासारिया जोंनियाव फैगासिनो दङ। दिनै गाबोन थासारिया बारा मोजां नङा, बोथोरफोराबो मोजां नङा। थ' दिनै जोङो मिथिनो मोनदों बुस्थुनि दामफोरा अर जोंनायखौ बारायगासिनो दङ। दिनै जोङो एसे बुस्थुनि दामफोरखौ बारायबोगोनखौ जोङो मिथिनो मोनदों। गोबां बारायगोन बुस्थुनि दामफोरा। आरो पेट्रलनि दामा दिनैहाय बारायबाय, डिजेलनि दामा बारायबाय, गेसनि दामा बारायबाय। आंखालानो आंखाल ना। थ' बे समाव आरो एथबां लाख लाख मानसिफोरनो फैसा होनायाबोथ' इमान सहस नङा ना। थ' निस्सय सरकारा प्रतिश्रुति होनायखौ मावगोन। जोङो दा गोसोआव सानदों थगायसिगोन नामा ना, थगायसिगोन नामा आरो थगायबाय नामा, नङाबा माब्लाथो हाबगोन फैसाया। थ' हाबनो गोनांमोन गोबांफोरा बेबायदिनो 9,000 मोनाखै। जोङो बेवहायबो आवगोलावनो जोङो दावराव जालांखानाय नुनो मोन्दोंमोन। आरो खायफाफोरा मोन्दों, खायफाफोरा मोनाखै। आरो 9,000 मोनैफ्रा मोनफिनगोन, जोङो बेबायदि निउसफोरबो मोननो हादोंमोन। नाथाय जोङो दा माब्ला मोनगोन बेसो सोंलु जानानै दङ। अरुण'दयनि 1250 थाखा मोनगोन ना 3,000 मोनगोन, माब्ला मोनगोन जोङो दा जेबो बेबायदि आपडेट्स बा निउसफोरखौनो जोङो दा मोननोनो हायाखै ना। थ' जोङो नेनानै थानि, मोनगोन निस्सय सरकारा मावफुंलांगोन। जोङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। नाथाय जोङो एसे धैर्य हमनांगोन आरोना। थ' उननि भिडिअआवहाय आङो आपडेट्सफोर मोनोबा बेबायदिनो लानानै फैगोन। जोङो बांद्राय सिन्था खालामथ'नो नाङा आरोना। थ' साननैसो जोङो नेनानै था, आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन। थ' गोलाव खालामला रायजोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।